गिबियावनो रायजो राजाफोरखौहाय जोबोद साबायखर गोजोननाय बावहरबाय। जोंनि इउपिपिएल हान्जानि गिबि सारिनि दैदेनगिरिफोर जोंनि प्रमद बर' सार, रुजि ब्रह्म सार, इन्दिरा नार्जारी सार, गबिन्द बसुमतारी सार बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर जासिहरबाय, हामलायनाय जासिहरबाय। बिथांमोना आंखौ सासे बिजाथि महरै दिनै सराइबिल बिजाबनि थाखाय जे फसंदों, आंखौ जे बे बिजाथिनि जग्य होननानै सानदों, बिथांमोननिसिम जोबोद धन्यबाद होबाय। आङो आफा अबंलावरिनिसिमबो साबायखर बावहरदों आरो गोजोननाय बावहरदों आरो आरज गाबहरदों गोदोनिफ्राय जाहाथे आंखौ आशीर्बाद हरबाय थायो। आं जाहाथे थांनाय 20-25 बोसोर बे समाजनि थाखाय सेबा खालामबोबाय, समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो सेस्था खालामबोबाय। दा बे मोजां खामानि मावनायनि जे धारा बा दाहार, बे दाहारखौ आं लांबाय थानो हाथों बेखौनो मिजिंथिदों। आं जुदि दिनै सराइबिलनि बिजाथि, गाबोन जुदि आङो रायजोनि प्रतिनिधि जायोबा, पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जायोबा, सराइबिल समस्तिखौ 40टा समस्तियावनो बयनिफ्रायबो साबना हामनासिन समस्ति बोरै बानायनो बेनि थाखाय नाजालांगोन। मोनफ्रोमबो हारि माहारिफोरनि थाखाय बिथांमोननि राव थुनलाइ, बिथांमोननि सिनायथि, जारिमिन गासिबो जौगाहोनो थाखाय आं नाजागोन। थालांनाय न'खरफोर, थालांनाय हारिफोरखौहाय बोरै बोखांलांनो बेनि थाखाय खामानि मावलांगोन। आरो जिहेतु प्रमद बर' सारनि दैदेननायाव थांनाय 5 बोसोर गोजोना फैफिनबाय, जोङो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठियानो न्याय मोनबाय आरो जौगानायनि जे दाहार, बे दाहारा गोख्रैयै बोहैनो हमबाय। दा बे दाहारखौनो गोख्रैसिनै बोहैहोनो थाखाय 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम जिहेतु प्रमद बर' सारनि सरकार फैफिनगासिनो दङ, गोबां बिबांनि मासि देरहानानै प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ। बे प्रमद बर' सारनि सरकाराव आरो बिथांनि दैदेननायाव आं सराइबिल समस्तिनिफ्राय सरकाराव गोग्गोम भाबै बाहागो लानानै सराइबिल ओनसोलजों लोगोसे सारा बिटिआरनि जौगाखांनानै आं हाबा मावनो थाखाय दिनैहाय थिरांथा लाबाय। रायजो राजाफ्रा जोबोद अनसायदों। आं बे जायगायावनो जोनोम, बे जायगायावनो देरनाय, बे जायगायावनो फरायनाय, गतिके गोदोनिफ्रायनो आंखौ रायजो राजाफ्रा मिथियो। बे ओनसोलाव समाजनि हाबा मावनायनि खेथ्रआवबो आं सिनायो। आं जिहेतु मोनसे समाज सिबि संस्थाजोंहाय जड़ित दङमोन, समाज सिबिनायानो आंनि प्रफेसनमोन। गतिके दिनै रायजो राजाफ्रा बयबो आंखौ आशीर्बाद होगोन होननानै आं मिजिंथियो। आरो रायजो राजाफ्रा जुदि आशीर्बाद होनानै आंखौ भट होनानै देरहाहरोबा, बिथांमोना जे सिमांखौ, जे मिजिंखौ लानानै भट होगोन, बे सिमां आरो मिजिंखौ मोगथां महर होनो थाखाय आं नाजालांगोन। रायजो राजाफ्रा बेसेबां भट होगोन, बेसेबां बिबाङाव देरहागोन, बेखौ दिनैनो बुंनाया थिग नङा। जे दिनखालि रिजाल्ट मोनगोन, ओइदिनखालि नोंथांमोनजों मोनलायगोन आरो बेसेबां बिबाङाव देरहागोन आं बेखौ खोन्थागोन। खिन्थु मोनसे फोथायनाय दङ, सराइबिल समस्तिनिफ्राय आं गोबां बिबाङाव देरहानो हागोन आरो सराइबिल समस्तियाव गुबुन हान्जाफ्रा इउपिपिएल हान्जाजों टक्कर मारिनो हानाय गोहोआनो गैया होननानै आं सानो। देरहालांखांनायनि उनाव आं बुंदों, गिबियावनो प्रमद बर' सार दैदेननाय सरकाराव आं गोग्गोमै बाहागो लागोन। बेनि उनाव सराइबिल समस्तिखौ 40टा बिटिआरनि समस्तिफोरनि गेजेराव बयनिफ्रायबो साबना हामनासिन खालामनो थाखाय आं नाजागोन। थामथियाव गासैबो हारि माहारिनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि बेफोरखौ जौगाहोलांनो थाखाय आं हाबा मावगोन। थालांनाय न'खरफोर, गरिब दुखिया न'खरफोर आरो थालांनाय जाथि जनगोष्ठिफोरखौहाय बोखांलांनो थाखाय खामानि मावगोन। लामा सामा, दालां, स्कुल, कलेज, हस्पिटाल गासैखौबो फोसाबलांनो थाखाय आङो गासिबो रायजो राजानि मदद लानानै आङो नाजालांबाय थागोन। बे समाव आङो गिबियावनो सोरजिगिरि आफा अबंलावरिनिसिम आं खौथि आङो साबायखर जासिदों। लोगोसे आङो जोंनि दोलोनि दलपति एबा जोंनि मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारनिसिम आङो खौथि आङो साबायखर जासिदों जे बिथाङा जोंनि सराइबिल समस्तिनि थाखाय एबा सराइबिल बियाबनि थाखाय मानगोनां राजु कुमार नार्जारी, जाय बिथाङानाखि सेन्ट्रेलनि सासे जेनेरेल सेक्रेटारि आरो बिथाङा गोबाव सम बिथाङा समाजनि थाखाय मोनसे एनजिअनि दारै समाज सिबिबोदों। बिथां बायदि सासे समाज सिबियारि आरो सासे गोख्रों लिडारखौ मोननानै जोंनि समस्तियाव बिजाथि मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो सराइबिल समस्ति रायजो राजाफ्रा राजु कुमार नार्जारी बिथांखौ सराइबिल समस्तियाव बिपुल भटआव देरहाहोनो थांगासिनो दं। बे दिनैनि थारिखआव रोखा जानानै दङ। बेनिखायनो आङो इसोरनिसिम सोरजिगिरिनिसिम साबायखर जासिनायजों लोगोसे आङो फिन खेबसेबाव जोंनि मानगोनां प्रमद बर' सार, जोंनि इउपिपिएल दोलोनि
जा दैदेनगिरिफोरजों इजि ब्रह्म सारनिफ्राय आरम्भ खालामनाय जेसेबां जोंनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ आङो साफ्रोमखौबो आङो खौथि खौथि आं साबायखर जासिदों जे बिथांमोना जोंनो जोंनि समस्टिनि थाखाय सासे गोख्रों लिडारखौ जोंनि केन्डिडेट हिसाबै हरनायनि थाखाय दिनैनि थारिखआव बेसेबां भट मोनगोन बिनि आं सঠিक आं बुंनो सानाखै नाथाय 40टा समस्टिनि गेजेराव जोंनि सराइबिल समस्टियानो जों बांसिनै भट जों मोननानै बांसिन बेब'धानाव जों देरहागोन बे बाथ्राखौ आङो दिनैनि थारिखआव रोखा जाबाय होननानै आं सानना लायो मानोना जेबायदि जोंनि समस्टियाव थांनाय दानब्रै दानबानिफ्राय जोङो जेबायदि हाराव जोङो जयनिं होदों सानफ्रोमबो जोंनावहाय गले गले मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव जोंनि सराइबिल समस्टियाव बिसेस करे जेबायदि जयनिं जादों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा जेबायदि जोंखौ सापर्ट खालामगासिनो दं बेखौ नुनानै आं बेखौ बुंनो हायो जे जोङो 40टा समस्टिनि गेजेराव जोंनि सराइबिल समस्टियानो जोङो 1 नाम्बाराव बांसिन मार्जिनाव जों देरहानानै जोङो जोंनि सराइबिल समस्टिनिफ्राय जोङो प्रमद बर' सारनि सरकाराव जोङो सासे MCLA जों दैथायहरगोन बे 4 थारिखआव रोखा।